खुलुमबाय, स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा, बिजेपिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देआ रायजो राजाफोरजों होखार हरजादों। थारैनो मख'नांगोन जे अरुप कुमार दे, जाय अरुप कुमार देआ सानफ्रोमबो जे बाथ्रा दान्थे बिदान्थेजों गफबना थाग्रा अरुप कुमार दे, बे अरुप कुमार देआ रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानांदों जे अरुप कुमार दे ग बेक, अरुप कुमार दे हाटाव समस्ति बासावजों मोगा मोगि जानांदों। अरुप कुमार दे बिथाङा गिबियाव खोनासंग्रो जे रायजो राजाफ्रा स्लगान होनायखौ। Go back, go back, go back. Go back, go back, go back. हटाओ समष्टि बसाओ, बसाओ। अरुप कुमार दे हटाओ समष्टि बसाओ, बसाओ। बे समाव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानांदों अरुप कुमार देआ, जाय अरुप कुमार देआ सानफ्रोमबो रायजो राजाफोरजों आरो धोरोमखौ लानानै बाथ्रा दान्थे बिदान्थेजों गफबना थायो। बे गफबना थानाय सासे सुबुं, बे सुबुङा बे समाव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानांदों। मैयानि सानाव सिटिलायाव मोनसे मन्दिरनि बा मन्दिरनो अनसुंथाइ होनो थांनाय, बे अनसुंथाइ होनो थांनायाव रायजो राजाफोरजों मोगा मोगि जानांदों अरुप कुमार देआ। बे समाव रायजो राजाफोरा बुंथिदों जे एसेबां गोबाव सम मा खालामना थानाय जे दिनैसो नोंथाङा बे समाव बिसायख'थिनि साखाथि फाखाथियाव समावसो रायजो राजाफोरनो दान होनो फैदों। आरो बे बाथ्राखौ लानानैनो, बे बाथ्राखौनो लानानै अरुप कुमार दे ग बेक, अरुप कुमार दे हाटाव समस्ति बासाव होनानै स्लगानजों मोगा मोगि जानांदों आरो रायजो राजाफोरा होखार हरदों अरुप कुमार देखौ। जाय अरुप कुमार देआ, नोंथांमोना मिथिगौ दे, सिगांनि सानाव जे बिथाङा बाथ्रा दान्थे बिदान्थेजों धोरोमखौ लानानै बाथ्रा बुङोमोन। बिथां अरुप कुमार देआ, नोंथांमोना नुनो मोनदों जे समाजारि बिजोङाव बिथाङा बुंथिदोंमोन जे राजखान्थिनि थाखायनो बिथाङा तुमराव बांलादेशि आरो आमराव बांलादेशि होनानै बाथ्रा बुंथिनायखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। थारैनो सासे मावफुं सोद्रोमाया बै समाव सासे बिटिसि नि जे आइन, बे आइननि सासे सुबुङा माबोरै गावखौ बांलादेशि होनानै बै समाव रुजुदोंमोन। जा बे आयदा, बे आयदाजों मोगा मोगि जानांनाय आरो बे आयदाजों बा फैनाय सासे सुबुं, जाय सुबुङा बे समाव समस्तिनि रायजो राजाफोरा रागा जोंखांदों आरो रागा जोंखांनानै बे समाव जेराव मोनो बेवहायनो अरुप कुमार दे ग बेक, अरुप कुमार दे हाटाव समस्ति बासावजों बे समाव मोगा मोगि जानांदों अरुप कुमार दे बिथाङा। Go back, go back, go back. Go back, go back, go back. हटाओ समष्टि बसाओ, बसाओ। अरुप कुमार दे हटाओ समष्टि बसाओ, बसाओ। Go back, go back, go back. Arup they go back, go back, go back. नोंथांमोना नुनो मोनदों जे समाजारि बिजोङाव बावैसो सान सिगाङाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ लानानैबो बिथाङा बाथ्रा दान्थे बिदान्थे आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बा बिनि मोन्थोरखौ लानानै राजखान्थि खालामनो थाखाय बिथाङा नाजानाय बाथ्राखौबो बा समाजारि बिजोङाव गोसारनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जे मोनसे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि जे राजु नार्जारी, गाहाय नेहाथारि राजु नार्जारीजोंबो बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनाय सासे सुबुं, जाय सुबुङा बे समाव रायजो राजाजों मोगा मोगि जानांदों, जाय दैदेनगिरिया रायजो राजाफोरजों बे समाव मोगा मोगि जानांदों आरो होखार हरजादों। सिथिलानि रायजो राजाफोरा जेब्ला मन्दिराव दान होनो थांदोंमोन अरुप कुमार देआ, बे समाव थांनाय समावनो जे एसेबां सम गोलाव सम मा खालामना थानाय जे सिथिला ओनसोलनि थाखाय, रायजो राजाफोरनि थाखाय नोंथाङा सम दिहुननानै फैनो हायाखैमोन, नाथाय बे समाव गोलाव समनि उनावसो माबोरै फैनाय होननानै सोंथि खालामदों आरो अरुप कुमार दे ग बेक होनानै होखार हरदों। बे अरुप कुमार देखौ होखार हरनाय जादों रायजो राजाफोरा आरो स्लगान होदों जे अरुप कुमार दे ग बेक, अरुप कुमार दे हाटाव समस्ति बासाव होनानै स्लगानजों होखार हरदों। सासे रायजो राजाफोरजों, जेब्लाबो रायजो राजाफोरजों आरो धोरोमखौ लानानै राजखान्थि खालामग्रा बिजेपिनि दैदेनगिरि अरुप कुमार दे, बै अरुप कुमार देखौ रायजो राजाफोरा होखार हरदों आरो होखार हरनानै स्लगान होदों जे अरुप कुमार दे ग बेक, अरुप कुमार दे हाटाव समस्ति बासाव होनानै स्लगान होनायखौ बे समाव नुनो मोनदों। रायजोजों मोगा मोगि जानांदों अरुप कुमार देआ, रायजो राजाफोरजों होखार हरजादों अरुप कुमार दे बिथाङा।